सासे लाइमोन फालांगिरि मुङा सानसुमा नार्जारी बिटिआर सोरखारनिफ्राय दासिमबो जेबो मदद मोनाखै। जुदि मदद मोनोब्ला आरोबाव जौगानो हागोन। बिटिआर सोरखारनि बानजायनायाव पिक मिशननि गेजेरजों गोबां मुलाम्फागिरिफोरनो बायदि बायदि रानना होनायखौ नुनो मोन्दों। नाथाय बे समावबो सानसुमा नार्जारीया जेबो मदद मोनाखै। गावनो नाजानानै दिनै सासे राफोद अमा फिसिग्रा जानो हादों। जुदि बिथाङा बिटिआर सोरखारनिफ्राय मदद मोनोब्ला बेखार लाइमोनफोरनि थाखाय मोनसे बिदिन्थि होनो हागोनखौ मिजिंथिदों। चिरां बेंटल ओनसोलनि सिङाव थानाय नंथु दुनाबारि गामिनि सानसुमा नार्जारीया गोबाव समनिफ्राय अमा फिसिनानै दं। दिनै 100निबो बारा अमा फिसिनानै बोसोराव 4-5 लाख रां आरजिनो एबा मुलाम्फा खालामनो हादों। बिथां सानसुमा नार्जारीया सरखारनिसिम आर'ज एबा खावलायहरदों बिथांखौ मदद होयोब्ला बिथाङा आरोबाव साबसिन अमा फिसिना जौगानायनि खामानि मावनो हागोन होनना मिजिंथिदों। थारैनो नंगौ, सानसुमा नार्जारीनि अमा फिसिनाया जोंनि समाजनि थाखाय गौरबनि बाथ्रा। गोरों बेखार लाइमोनफोरा साख्रि लानायनि अनगायैबो अमा फिसिनाय एबा गोबां गुबुन गुबुन खामानि मावनानैबो रां आरजिनो हायो एबा जिउ खुंनो हायो। दिनैनि दिनाव सानसुमा नार्जारी बायदि खामानि मावनो थाखाय जोंनि लाइमोनफोरा आवगायबोनांगौ। गामियाव अमा फार्म खुलिदों। बेसेबां नोंथाङा अमा फार्म खुलिदों आरो मा थांखि लानानै नोंथाङा बे अमा फार्मखौ खुलिनाय जादों? बे थांखिया अमा फार्म खुलिनायनि थांखिया मेन उद्देश्यआ जादों माने फिउचारखौ आंनि लाइफखौ दानो थाखाय आं माने बे अमा फार्मखौ खुलिनाय जादों आरो ना। माबैसे दं दायो? दा बिमा फिसा 106टा दं। 106टा? औ, 106टा। खुलिजेननायनिफ्राय दिनैसिमाव खै बोसोर जाखो? खुलिजेननायनिफ्राय दिनैसिमावहाय 5 बोसोर रानिंआव दं। 5 बोसोर रानिं ना? माबायदि मुलाम्फा खालामनो हादों? मुलाम्फायाथ' दा सिगांनि बायदि बाजारब्ला माने जथेस्थ'मोन मुलाम्फाया, खिन्थु दा बाजारा एसे डाउन हिसाबै माने एसे 100आव 30% बेफोरबायदि मुलाम्फा जायो मा आरो। जायगानि? बेखौ नाम्बार 2 दुनाबारि होननानै बुङो। नोंनि मुङा मा? आंनि मुङा सानसुमा नार्जारी। मार्केटिं प्रसेसखौ बोरै खालामो? मार्केटिं प्रसेसआथ' दा हिसाबाव माने दा आंनो खालामनाय हिसाबै आं दा मिट पारपासनि बेदरनि थाखाय आङो गावनो माने गुवाहाटियाव सालान खालामो। प्लास फिसानि प्रडाक्टआव ओरैनो बेनिफ्रायनो माखासे फिसाया न'निफ्रायनो सेल जायो बेनो आरो। ट्रेनिंफोर लानाय जादोंमोन नामा? ट्रेनिंआथ' आं लानाय जादों 6 मासथ' नङा, 15 दिन ट्रेनिं लानाय जादों आरो। बेखौ RCTआवहाय लानाय जादोंमोन आरो। काजलगाव। बे खामानिखौ मावनायाव माबोरै खस्थ' दं? खस्थ'आथ' बिदिनो माने 2 टाइम डिउटि खालामनांगौ। फुङावहाय ओरैनो 3 घन्टा, बेलासियाव 3 घन्टा बेफोरबायदि खस्थ' लानांगौ आरो ना। बे मोनसे बुस्थुखौ नुनो मोनदों, नोंथांनि जे फार्म बे मोनसे गिदिर फार्म आरो दा बेहाय सरकारनिफ्राय माबाफोर सहाय सुबिदाखौ मोनदों नामा? दा बर्थमानथ' आं सरकारनिफ्राय जेबो अनसुंथाइ मोनथ'वाखै आरो। निजायैनो औ, बेखौ निजायैनो खालामदों। ओमफ्राय बिदिनो माने गावनि बिजनेसजोंहाय जा हायो माने लासै लासै बिदिनो माने फार्मखौ फेदेरदों आरो। जागायजेननायाव माबायदि मोनो? जागायजेननायाथ' आंना स्टार्टिं माने रुम मोनबाल' खालामदोंमोन आङो। दा रुम मोनबायाव जेरैबायदि बेनिफिट फैदों, बे बेनिफिटखौ लानानै आङो माने दा माने गेदेरसिनाव गेदेरसिन आं माने फार्मखौ फेदेरदों आरो माने बारायलांगासिनो दं आरो ना। नोंथांनि फार्माव मा मा जातनि अमाखौ मोननाय जायो? दा आंनि फार्माव दङ हेमसियार दं, यर्कशायार दं, ओमफ्राय ओरैनो लकेल खुंग्रु होननानै बुङो, बे मानै माथामसो दं आरो। अमाजों लोगोसे माबाफोर दंदेरबावो नामा? अमाजों लोगोसे ओरैनो हांसो 30टासो दं, हांसो ओरैनो। जागायनायनिफ्राय दिनैसिम जे नोंथांनि मावनायखौ नायोब्ला बहुद माने आवगायबाय। औ, दा साननानै लायो आरो आङो माने दा दिनैसिम सिगांनिफ्राय जेरैबायदि खस्थ' मावनानै आं खस्थ'नि फिथाइखौ मोन्दों, माने जेरैबायदि मावदों ओरै माने मुलाम्फाखौ खालामनो हादों आरो खस्थ'नि गेजेरजों। आथिखालाव जों नुनो मोनदों माखासे फार्मारफोरखौ गभर्नमेन्टआ, सरकारा सहाय खालामनानै गोजौ फारसे लांनायाव खामानि मावगासिनो दङ। दा बे हिसाबै नोंथाङाबो सहायफोर मोनोब्ला माबायदि जौगानो हागोन होननानै बिसास खालामो? जुदि सरकारनिफ्राय आङो सहाय मोनोब्ला माने बिनिफ्राय साबसिन माने डाबल लाखौ आं खामानिखौ मावनो हागोन सानो आरो ना। नोंथांनि नैबे फार्म हाउस बियो बेसेबां खथा ओमफ्राय आरो बेसेबां गुवारनि फार्म हाउस? बियो फार्मा आंना खथाया दङ टटेल 28टा रुम, ओमफ्राय गुवारा जादों माने 44 फुट,
ओमफ्राय गोलावा जादों माने 77 गोलाव आरोना। माबेसे अमाफोर मोनजानाय जायो? बेयावहाय दा जुदि मानिखुरि दोनोब्ला 56 अमा दोनजायो। दा बेदरनि थाखायब्ला माब्रैसिमाखौ दोननो हायो। ओमफ्राय दा बिमानि थाखाय आं माने मबेबा रुमाव मानै मबेबा रुमाव मासे बेफोरबायदि दोननाय जादों आरो। जोङो आथिखालनि माखासे लाइमोनफोरखौ बेबायदि फार्म खुलिनाय अमा फिसिनाय बेफोरबायदि माखासे आयदायाव गोदोसोना थानायखौ जों नुनो मोनदों। दा बैफोरबायदि लाइमोनफोरखौ नोंथाङा मा इनकारेज होदों? बैफोरबायदि लाइमोनफ्रा जुदि माने गावनो जुदि परिश्रम खालामनानै माने इन्टारेस्ट लानानै मावोब्ला माने निस्सय जौगानो हागोनखौ आं माने मिजिंथियो आरोना। बिटिआर सरकारखौ मा खावलायगोन जे बिटिआर सरकारा दा फिग मिसन खालामगासिनो दं? दा बिटिआर सरकारनिफ्राय आं बेखौनो लुबैयो माने जेन' बिटिआर सरकारा जायफोर फार्मिं लाइनावहाय खामानिखौ मावदों, जायफोर माने लासै लासै जौगागासिनो दं, माने गोसो होनानै मावदों, माने बेफोरबायदि मानसिखौ माने बिटिआर सरकारा एसे सहाय होयोब्ला माने साबसिन जौगालांनो हाबावगोनखौ आं माने मिजिंथियो आरोना। जोलैफोरखौबो हरनाय जायोमोन आं नोंथांखौ। जोलैफ्राखौबो आं न'निफ्रायनो माखासे सेल खालामनाय जायो। बेसेबां राङाव हरनाय जायो? दा सिगांथ' आङो मासेयाव 5,000आव फानदोंमोन, खिन्थु दा बाजार डेमेज हिसाबै माने 3,000 35,000 बिदिनो फाननाय जादों आरोना। 3500। दा आंनि एरियायावथ' दङमोन फार्मा, खाथि खालायाव दंमोन, मोननैसो फार्मखौ दंमोन, खिन्थु बिसोरनि फार्मा दा माखासे रांखान्थिनि बेलायावहाय माने बिसोरनि फार्मा माने क्लस जानानै दं आरो। दा आंना माने दिनैसिमाव माने सोलिगासिनो दं आरोना। थेंक इउ सार।